BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि गोख्रों एक्शन। आयेन बेरेखा हाग्रानि दंफां लाइफां हाजो जावना फोजोबस्रांग्राफोरा सांग्रां जादों। नङाब्ला फैगासिनो दङ नोंथांनि आयेन बेरेखा खामानि मावनायखौ होबथानो BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि आरो बिथांनि हानजाया रायजो राजाफोरनो सांग्रांथि होनायल' नङा, बे बाराव गावनो ओंखारदों आयेन बेरेखा खामानि मावनायखौ होबथानो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया जेरै बुंदों एरै गावनो आयेन बेरेखानि हेंथायै गसंथादों। नंगौ, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फटबरजरायाव साननैसो सिगांनिफ्रायनो आयेन बेरेखायै सिखावै हा गोजौखौ जावना फोजोबस्रांगासिनो दंमोन। बे खौरांखौ खोनानाय लोगो लोगोनो सांग्राङै खामानि मावबाय थानाय BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमाया गावनो थांनानै आयेन बेरेखा हा जावनायखौ होबथाना डाम्पार गारि AS09 AC 6524, AS14 AC 2598, AS26 AC 0580, AS27 C 6610, AC27 C 5877 फोरखौ जब्द खालामो आरो गोख्रों एक्शन लायो। थारैनो BTRनि हाग्रा बिफाननि बेफोरबायदि गोख्रों एक्शन लानाया BTR ओनसोलाव आयेन बेरेखा खामानि मावग्राफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे इसारा होनना बुंजायो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जी, डेन्टेल, इउर'ल'जी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101 655 430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।